बिस्वनाथ बड' स्टुडेन्ट एस'सिएशननि जि फ्रेशमेन ससियेल डे बे हाबाफारियाव बाहागो लानानै खोब गोजोननाय मोन्दों। बेयाव गोबां फरायसाफ्रानो बाहागो लादों। बिस्वनाथ साब डिभिजननि बा बिस्वनाथ हालामनि सिङाव थानाय गुबुन गुबुन फरायसालिमानि गोदान फरायसाफोरखौ दिनै बरायनाय हाबाफारि बेखौ खालामदों। दा बेजों लोगोसे आं खावलायगोन जाहाथे गुबुन गुबुन जायगाफोरावबो बेबायदिनो हाबाफारिया हयथ' जाबाय थादों। बेखायनो फरायसाफोरखौ आं खावलायगोन जाहाथे जोंनि खौसेथिया थायो आरो जिखिनि जायगायावनो थाया मानो जोंनि खौसेथिखौ जों बर' हिसाबै जों थानांगोन आरो बर' हिसाबै थांना थानो थाखाय जोङो जेब्लाबो लुगैयो। बेखायनो बर'नि हारिमुखौ लाखिनांगोन, बर'नि रावखौ जों फोथांना लाखिनांगोन आरो बर' फरायसाफ्रा गावबा गावनि थांखियाव सौहैनो थाखाय बयबो गोब्राबै नाजानांगोन आरो जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रानो गिदिर गिदिर अफिसारजों लोगोसे गिदिर जोंनि अफिसारजों लोगोसे सासे गेदेमा सुबुं जों जानो हानांगोन आरो बे फरायसाफोरखौ मिजिंथिदों जाहाथे बिथांमोना फैबाय थानाय समाव गुबुन गुबुन मुलुगसोलोंसालि आरो गुबुन गुबुन गिदिर फसंथानफोराव जाहाथे फरायहैनो हायो आरो फरायहैनायनि उनाव गावबा गावनि थांखिनिफ्राय एरायालासिनो दोरोदालासिनो थांखिसिम सौहैनो थाखाय जाहाथे बयबो खामानि मावो आरो बेजों लोगोसे फरायनानै गिदिर साख्रि मावनायनि उनाव बा गिदिर सोलोंथाइ लानायनि उनाव जायगायावबो फैनानै गामियावबो फैफिननानै थासारिफोरखौ मोजां खालामनो थाखाय बयबो नाजायो आरो जोंनि जाखांफुनाय बा जोंनि गुदि फरायसालि, गोजौ फरायसालि, गेजेर फरायसालियाव फरायबाय थानाय फरायसुला फरायसुलिफोरखौ मोजाङै फरायनो थाखाय जाहाथे बोसोन होयो बेखौ आं जेब्लाबो मिजिं थिदों आरो जेब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखौ जोङो मिजिं थियो आरो फरायसुला फरायसुलिफोरखौ लानानै मोजां दिगजों थांनो थाखाय जों नाजाबोगासिनो दङ। जोङो आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखिनि हाबाफारि लानानै जोंनि फरायसाफोरनि जि एक्सट्रा टेलेन्ट बैखौ जोङो दिहुनदों आरो बे टेलेन्टखौ लानानैनो बे स्किलखौ लानानैनो जाहाथे जिउआव थांनानै थानो हायो। मानोना गासैबो फरायसुला फरायसुलिफोरा साख्रि मोनजोबा फरायनायनि उनाव गावबा गावनि जे रोंगौथि बेजोंबो जिउखौ खुंनो गोनां जायो। बेखायनो जों बे हाबाफारिखौ लानानै गुबुन गुबुन जायगाफोराव फरायसालि गुबुन गुबुन फसंथानफोराव जोङो बे हाबाफारिखौ लादों आरो आसा खालामदों बयबो जोंनि बे हाबाफारियाव बयबो हेफाजाब होयो आरो सानसे समाव मोगथां महर मोनगोन बेखौ मिजिंथिदों। खायफा लाइमोनफोरा दिनैनि समाव सोलोंथाइ लानो नागारै जौ जुवाजोंसो गफबना थायो, बिनि सायाव मा बुंनो? गोबां जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा गावनि थांखिखौ एरायनानै गोजौ सोलोंथाइ लानायाव लोगो सायख'ना लानो रोङियाव आरो गावनि जि मोनसे थांखि बेखौ बावगारनानै गावनि दोरोदनानै गोबां बेबायदि जौ जुवाजों गफबनाय जों नुदों। गोबां बर' फरायसुला फरायसुलिफ्राबो ड्राग्स एडिक्टेड जानाय जों नुदों। बेखायनो जोङो बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों गामि गामि सांग्रांथि लाखिनानै जौ जुवानिफ्राय आरो बिदि ड्राग्स बा एन्टि ससियेल एलिमेन्टनिफ्राय गोजान जानो थाखाय जोङो खावलायदों आरो फरायसुला फरायसुलिखौ जों खावलायगोन जाहाथे जोङो गोजान जायगायाव फरायनो थायोबाबो जाहाथे गावनि गुबै माबाखौ बावगारनो नाङा, गावनि बिमा बिफाखौ जों गोसोखांनांगोन, गावनि बिमा बिफानि सिमांखौ मोगथां खालामनो थाखाय जोङो नाजानांगोन आरो बेयाव मोनसे थांखियाव सौहैनो थाखाय जोङो मोनसे गोथौ गावनि सायाव फोथायनाय लाखिनानै बावसोमनाया थानांगोन। बेखौ जेब्लाबो जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जेब्लाबो खावलायगोन।